हाय गाइस खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो देबेगनि टीडी प्रोडक्शनाव नोंथांमोन बयखौबो आङो आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। स गाइस आंनि दिनैनि भिडिअआनो जाहैबाय जोंहा दिनै न' लुजेननो थाखाय खुन्था गायसननो नागिरदों आरोना लोगोफोर। ओमफ्राय खुन्था गायसननायजों लोगोसे मा खालामलाङो आं हायोबा देखायना होनोसै, ओमफ्राय हायाबाथ' गैला आरोना लोगोफोर। आरो न'आथ' लुखालांबाय थासिगोन, बिनिबो भिडिअखौ नुलांखाबाय थागोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय आंनि दिनैनि ब्लगा सानसे मानि जालांगोन आरोना लोगोफोर। मा देखायलांनो हायो मा देखायलांनो हाया नोंथांमोना आंनि ब्लगखौ दिनै नायलांबायल' थादो आरोना, सानसे मानिनि ब्लगखौ लोगोफोर। स गाइस बिदिब्ला आङो दा जोंहानि बै ग्रिन हाउसआव थांसै आरोना। बे जा नार्सारि दोङो बे जायगायावनो जोंहा न'खौ लुसिगोन नालाय, ओमफ्राय दा आं बेयावनो थांनोसै। हासबेन्डआबो थांखाबाय दहायनो, ओमफ्राय दा नै जोंहा मामिजों फिसाजोजों थांग्रोबाय। ओमफ्राय आं नै दा भिडिअ लादो नालाय ओंखायनो आं एसे उन जाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय आं भिडिअ लानाय नुबा जोंना फिसाजो थाफानो नागिरना, ओंखायनो आङो एसेखौ ससे थांग्रोहोबाय आरोना। स बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ दिनै जोबजासिम जालांबाय थादो लोगोफोर। आं भिडिअखौ बेयावनो स्टार्ट खालामसै, थांसै आं दा। बहा थांनो नोंलाय? बहा थांनो? ओइनि अमाया सिगांथिं अमाया अमा होनलाय गिबाय? हा अमा होन गिबाय नोङो? नङाखि अमा गिनाया, अमा गिदो नोङो अमा? ओइनि अमाया मामा अमाया मा बेसे हाय होनलाय? ओइ नै दासो फैदों मिस्ट्रिफोरानो। ओरैबायदि सान्दुं गोसाना लोगोफोर। ओमफ्राय नै जों बे साइक्लुमाव थाबाय आरोना। ओइना आंना बोराया ग्रिन हाउसआव माबायाव चक्लेट फुलिखौ दै सारगासिनो। बेवहाय लुगोन आरो जोंहा न'खौ। ओमफ्राय नै ओरै दै टेंखि लाबोना दोनखाबाय। ओमफ्राय ओरैहाय पाइप, ओरै बाला, ओरैबो बाला अन्थाइ, नै ओरै इथा। गरमानो मा खालामगोन मा थागोन मोनबाय। बे फिसाजोआ ओरै दोङो स्कुटियाव। माथो मामा? औ मामा सान्दुं गोसालै, जों बेयाव थाबाय थानो हायाथ', थांनांगोन थाबनो। नै लोगोफोर खामानिया मावनो रोङा, जानायनिल' दखान खाथिना जानायनिल' थफ्ला नै फिसाजोआबो। नै लोगोफोर ओरैबायदि गरम साफा खालामगासिनो दं। माने बानलु मैथा फोदोंमोन नालाय, बे सिगांनो हाग्रा थैनायनि मुलि सारङासै सारनो होननानै नै दासो साफा खालामगासिनो दं। बे वाल जिङावनो ओरै गोलावै खालामसिगोन फाउन्डेसन। दायो बेसेबांखिनि आवगायो दिनै खामानिया नोंथांमोना नुगोन आरो। ओरै आंनि उनथिंजाय दं नै गिर्जा NLC चार्च वाल, बेनो आरो नै साफा खालामहांबाय आं। ओरैबायदि गरम, आंबो हाग्राबो संफादों। ओरैनो मैथा गावलाब बांखा, आरोबा मैथा बासायनो हासिगौ, नै बेजों समानल' जानो हासिगौ। नैबेजों हाग्रायाव थानायजों समान ओरै गोलावनो। ओमफ्राय ओरै थाबाय नै लामा खाथियाव जाथारनोसै एबार। बागान सिङावमोन ना न'आ जोंना, बिराद उसुबिदा जायोमोन। स लोगोफोर नै दायो हाजिरा मावग्राफोरनो ओंखाम होबाय आरोना। ओमफ्राय आंना हासबेन्डआबो जाफाखाबाय। गाइस जों दायो गामिनि बारियाव थांनो होनना ओंखारबोबाय आरोना लोगोफोर। आं दिनै सानसे मानिनि ब्लगखौनो मोजाङै लानो हायासै, जि मेंदों दाबो। मानो होनबा जोंहा दिनै गेस जोबदोंमोन नालाय, ओंखायनो ओरैबायदि खस्थ' जाखादोंमोन ना। ओमफ्राय संनाय खुरनायफोरखौबो लानो हायासै। ओमफ्राय मामियासो संबाय दिसुन जोंना ओंखाम ओंख्रि गासैखौबो। ओमफ्राय मैथा बाथोनखौल' आं बानायनाय जाबाय आरोना। गामियाव बार्थडे दङ, ओमफ्राय जोङो बेयावनो थांनो ओंखारलांगासिनो आरोना लोगोफोर। जोंनि गामिया बेनो आरोना। ओमफ्राय बे जोंनि गामिनि LP स्कुल। आं ससे थाबायना फैबाय, ओमफ्राय आं हासबेन्डखौ ससे बारस'नो थिनबाय आरोना लोगोफोर। ओरैबायदि मेंखाबाय आङो ससे थाबायना फैनायावनो, गराय नुब्ला सिं बायो होननायसो जाबाय आरोना।
भिडिअ गाखोनो मोननायनि मजायानो बेलेगखा एसि लानाय बायदि मोनखायो ओरैबायदि बोरैबा नुखाबायलै आंखो गरमजोंनो आयै मेंबाय आङो बारदेयाव जोङो बारदेयाव दोङो दा ओरैबायदि गरम हेपि बारदेयाव दोङो ने माने बारदेयाव दोङो जों बारदेयाव बारदेयाव दोङो Happy. Tupsan isi lo down deh mami. Nanga. Tercalo. Sampai deh. Masa dah kental, kekan deh, kekan, kekan. Kek menjadi ni, puslew nang ganda, puslew. Oh. Đâu mama nang bikin sana haya? Ya. Puri jagan puri. Mama hari nak hulai. Dek sudah pencet sana dek horda. Ang bapan dek hay nanggo. Dek. Thâu thang stop. Thâu thang seri thu đồ đi seri. Ro mama ro. Ai ro mama phơi đi phơi. Dada sing hin sing la. De birthday boy de. Nè, bị cậu đã đàn nữa nè, bị cậu đã đàn hả? Nè, bà cũng chưa đâu đã. Đã đàn. Cậu không biết đâu phải nghe. Thật ra. So लोगोफोर जों दायो बार्थडे जानायनिफ्राय ओंखारबोबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय जों दा न'आव थांगासिनो गरमजोंनो गोदाव सोराव मोनजोब्बाय आं मानसिखौबो बोरैबा नुजोब्बाय आंखो देलंलंनो नायथाव जाला गय जानो लुगैबाय ओमफ्राय थान्दा लोंनो लुगैबाय आङो ओमफ्राय फैसाबो लाबोफायासै बाखिखौनो लोंलांसै जालांसै हो प्रभु गरम ओरैबायदि गरम बुम बुम औ बुम बुम आं बोरायखौ लिंहरबाय थायासै आरोना बेखौबो खस्थ' होनाय जायोना थांलाय फैलाय ओमफ्राय बेयाबो खामानियाव बिराद बेस्थ' ओंखायनो लिंहराखै आङो गय थान्दा बिदि बे थान्दा औ माबा बेखौ नङा स्मुथ दङ मोनसे बेनि दे लोंदो दे बे बेखौ खुलिया
Anda lang siya. Lương để xịt lương bà. Than ta lagi bo. Khao lục mình. Lương. Sao lại ạ?